हेलो लोगोफोर, दिनैनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोनखौ फिर खनसे बराय हरनाय जाहैबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामगोन होननानै। दिनैनि आं बै उन्दै उन्दै गथ'फोरखौसो बुंनो सानदों जायफोरा दिनै नासा जानानै एबा पाबजि बायदि गेमखौ गेलेनानै गावनि बेसेन गोसा समखौ बारग'होलांगासिनो दं। फरायनायखौ ज्राब गारनानै खामानि दामानिखौ ज्राब गारनानै माने बिमा बिफाजों हेल्प लायालासे बेबायदि नासा जानाय बा गेमनि नासाजों माने गावनि न'खरखौ गेरेब होलांगासिनो दङ। बेखौ आं फंनैसो बुंनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला बयनिबो न'खराव शेयार खालामनानै सहैहोगोन होननानै आं आसा थाबाय। आरो आं बै गथ'फोरखौ बुंनो सानो दिनै समाजाव ओरैबायदि नोंसोर माने गथ'फ्रा माने गेदेरफोरनि मान सन्मानखौ लाखिनो रोङै जाबाय। जे जायगायाव जों नुयो माने उन्दै उन्दै गथ'फोर जायफोरा दा फरायनांगौ, गोबां माने फरायनायनि सायावल' साननांगौ, बेफोरो माने दिनै थांखु जानानै बबे खनायाव थांखु जाहैनांगौ, बबे खनायाव थांनानै सिगारेट बिरि सोबहैनांगौ, ड्राग्स सोबहैनांगौ, बेफोरखौसो सानग्रा जाबाय। आं होनो जाय गामियाव बेबायदि गथ'फोर दङ जेराव नुयो बेयावनो हैनांगौसो, अब्लासो बिसोर सुद्रायगोन, नङाब्ला सुद्रायनाय नङा। आरो जाय बिमा बिफाफ्रा बेफोरबायदि सोबनाय जानायफोरखौ बुंनायफोरखौ सोरबा दस्रा न'खरनि मानसिफ्रा बुंनायखौ गाज्रि मोनोब्ला बे बिमा बिफानि थाखाय जोबोद गिदिर खहा जागोन बे इयुनाव। मानो होनोब्ला नोंसोर जाय मिडिल क्लासनि फेमिलिनि बिमा बिफाफोर माने गावनि गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय गोबां खस्थ' हाजिरा मुजिरा मावनानै फैसा जमा दोननानै दिनै सुबिदा बायदि जेराव फिसाफ्रा सुबिदा मोनथों होननानै टाउन सहराव न' भारा लजिं दोननानै फरायनो थिनहरो, बेयाव माखासे सोबनाय आखु, लोंनाय आखुफोरखौ सोलोंनानै फैयो। दा बेफोरखौ माने होबथानो थाखाय दिनै सुरुवादावनो जेराव दं बेयावनो माने गामि एरियायाव थायोबा गामि, टाउन एरियायाव थायो बा टाउन एरियानि मानसिफोरा बिसोरखौ बुंनो हानाय बायदि जानांगौ। जुदि बुंनायाव गाज्रि मोनो अब्ला बे न'खर एबा समाजनि थाखाय सबसे गाज्रिसिन उनाव फिथाइखौ मोनहैगोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला दा नुबाय नोंसोरो गथ' मानसिया जेब्ला सोबजेनो जाजेनो अब्ला नों बेखौ दबथायनानै दोननोबो हायो, बुनानैबाबो रायनानैबाबो सिगिनानैबाबो दोननो हायो। नाथाय बे गथ'आनो देरै देरै 20 बोसोर 25 बोसोर जाखांनायनि उनाव नों बेखौ जेबो बुंहैनो हाया। ओमफ्राय उनाव मा जाहैयो, बे गथ'आनो जेब्ला ड्राग्स बा गान्जा जानो, सिगारेट सोबनो, जौ लोंनो फैसा मोनाब्ला नोंनि न'आव माने न' बुसिनाय, बिमा बिफाखौ फैनाय, एखमबा खारनो धमखि होनाय बेबायदि जालाबायो। ओमफ्राय बांसिनानो आं नुबाय जोंनि समाजाव जायफोरहा न'खराव एसे गोनांसिनखा दंखायो थोजासे, माने बिसोरबायदि न'खरनि मानसिफ्रासो बांसिन माने बेबायदि हस्टेल बायदि गोजान गोजानाव थाहैनानै ड्राग्स माबा माबि जानायफोरखौ नुनो मोनो। ओमफ्राय बिसोरनो माखासे जाय मिडिल क्लास थाखोनि मानसिफोर, गरिब न'खरनि मानसिफोर जायफोरा बिमा बिफाया गोबां खस्थ' खालामनानै फरायनो थिनहरदों स्कुलाव, बेयाव बैसोर हाइ लेभेलनि गथ'फोरनि माबाखौ संग'आव माने लोगोआव मोनहैब्ला बेफोरखौ सोबनाय जानायखौ हुदाखौ खालामनानै लाबोयो। ओरै बिमा बिफाया एफर्ड खालामनो हायाबा, फैसा थाखा हरनो हायाबा बै समावनो बिमा बिफाजों बुलायनाय बा दावराव दावसिखौ नुनो मोनो। बेखायनो जाय गामियाव थायो, सेहेराव थायो, समाजाव थायो, बैबायदि गथ'फोरखौ साफा साफा आं मिथिगौ समाजाव थानाय, गामियाव थानाय जेरावखि जाया बै जाय एरियानि सोर गथ'आ, सोर सेंग्राया, सोर मानसिया माबायदि खामानि मावदों बेफोरखौ बयबो मिथिखायो। नाथाय आं दा बावैसो सिगां स्टेटासाव होदोंमोन, जों बयबो सुबुङा 101% माने मोजांखौनो लुबैजोबो, दावराव दावसिखौ लुबैया। बेयाव 1% सोरबा सासे मानसिया गाज्रिबा बेखौबो बुंहैनो दानि जुगाव माने रावबो हिम्मत खालामा। मानो खालामा आंबो मिथिया। 99 देरसिना 1 देरसिन बेखौ आंबो मिथिया, मिथिगौ बयबो, नाथाय मानो बुङा बेखौ आं बिराद दुखु मोनो आरो।
जाय मानसिया गाज्रिखौ नुनानैबो बुङाना बे गाज्रिखौ बारावा खालामनायसो माने बे गाज्रिखौ जाथों होननानैसो दोननाय बायदि जायो। आरो बे मानसिया जाय मानसिया मोजां गाज्रि मानसिखौ नुनानै बुङाखै बेयो माने समाजनि थाखाय सबसे गाज्रिसिनबाव बियो। ओंखायनो आं होनदों जाय मानसिफोरा गाज्रि आखल आखु बेबहार समाजनि थाखाय गाज्रि उनाव सानबा नुयो बेखौ नुखानानै आवगायावनो बादा होनानै दोननांगौ। आं होनदों जाय गथ'आ माने समाजाव जाय मानसिया माने गाज्रि मावो बेफोरखौ मिथिं दावथिङाव समाजनि गेजेरजों सुस्रांनो नाजानांगौ। बेनिफ्राय सिंगेलै थांनानै दाबुं नाथाय समाजनि गेजेरजोंनो थिग खालामनो हायो। बेफोरखौ समाजजों दिनै थिग खालामनो हायाब्ला नों आंहा बोरै समाजानो गियोब्ला नों आं मोजां मानसिया सोरबा गथ'खौ मारै बुंगोन? आंनि कुइसना बेसो। समाजाव ज' जानानै बुङाबा सोरबा सासे मानसिया बुङोब्ला टारगेट जायो। आरो जुदि सासे मानसियानो जुदि समाजखौ धमखि होनानै बा बेखौ बुङालासे थायोब्ला समाजानो बिनि आन्दारावसो दङ। होमबा समाजखौ मानो नांगौ जोंनो? समाजखौनो नाङा। समाजाव जेखौ गाज्रि नुयो बेखौ बुंनांगौ बयबो जायफोरा दैदेनबोदों बिसोरो। बुंनो हाया माबा पार्टि टार्टिनि लानानै खोथा बुंलायनांगौ। पाब्लिकआ खौसे जायोबा जेबो जिनिसा जेबो जानो हाया। बेयाव समाजनि थाखाय जाय गाज्रिया गाज्रिखा बेखौ मालाबाबो देरहोनो नाङा। जे जायगायाव बिफोर खिलिदों बेयावनो बुखुनानै गारहरबा दानफाय बेखौनो लुबैयो आं बयनिफ्रायबो। आरो गथ'फोरनो एथ' आजादि दाहो जे जायगायाव नों उनाव सामलायनो हायै बायदि गावनि गथ'फोरखौ लोगो बायदि खालामनानै लानांगौ। आरो माने गावनि फिसाखौ माने गोजानाव बांद्राय माने दोननो नाङा। जेब्ला नों गोजाननिफ्राय फैयो बा न'आवनो थाबाय थाखायो अब्ला बेखौ गावनि लोगो बायदि ट्रिट खालामनांगौ। गोदोनि बायदि नङा रायनानै बुनानै माने सासन खालामनाय। दानि गथ'फ्रा बेबायदि नङा। गावनि बिमा बिफाजों एसे फ्रेन्ड बायदि नोंसोरो माबा खालामनांगौ माने बिहेभ खालामनांगौ बिसोरजों। ओमफ्राय गाज्रि जेराव नुयो गोजान मोजां मोजां जायगायाव लांना बेरायनानै खिन्थानांगौ बिसोरनो। माने गिदिर गिदिर मलफोर जायगाफोर जेराव नों हाथावथाव। दा जोंनि क'क्राझार बायदि जायगायावबो माखासे मलफोर गोबाङानो खुलिबाय। मोजां जायगाखौ नुयोब्ला मानसिनि साननायाबो मोजां जायो। जेराव थांनानै गिदिर गिदिर मलफोरखौनो होन रेस्टुरेन्टफोर होन जानाय थानाय बेफोरबायदियाव माने एखमबा माब्लाबा बिसोरनो देखायहैनांगौ। बिसोरनि मेन्टेलिटिया माने चेन्ज जायो कि आंबो लाइफआव मोजां लेखा फरायनानै बा माबानानै बेबायदि मोनसे न' बा बेबायदि स्टेन्डार्ड मोनसे बुस्थुखौ आंनि जिउआव बानायगोन होननानै आसा थायो। जुदि बैबायदि मोजां जायगा बा बुस्थुफोरखौनो नुफेराब्ला गथ'फ्रा मा जायो बे गामियाव माने लथं फथं थानाय माबानाय जाला लोंला मानसिफोरनि बेरायनायखौ नुबाय थायोब्ला माने जोंनि समाजाव बिसोर बेखौ नुनानै माइन्डआव सोनानै लायो आरो बेजोंनो थांफाबाय थायो आरो बिसोर। दा गथ'फोरखौ माखासे मेन्टेलिटि चेन्जेसखौ खालामनो थाखाय नों बिमा बिफायानो एखमबा मोजां जायगायाव लानानैबो बिसोरखौ माखासे चेन्जेस खालामनो हायो। आरो आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बयबो समाजाव मोजां लुबैग्रा साफा मानसि ओमफ्राय समाजखौ दैदेनग्रा ओमफ्राय संगठननि मानसिफोर जायफोरखौ एरियायाव गाज्रि नुयो बिसोरखौ बुंनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। ओमफ्राय भिडिअआ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना पाक्का शेयार खालामनानै हो। आरो जायफोरा मावनो हाया बे समाजखौ दैदेननो थाखाय आखायाव लानांगौ दरखारानो गैया। मिथिबाय? गिनो नाङा रावखौबो। मोजां माव। मोजां मावब्लानो नोंहा गंनानै थाबायनांगौ गैया थाखुमानांगौ दरखार गैया। नों मोजां मावलांबाय थाबानो समाजनि बयबो मानसिया सापर्ट होगोन। ओंखायनो जाय मानसिया मोजां मावो बे मालाबाबो खिथुथिं आथिंखौ खिथुना लांफिननो नाङा। आवगायावनो थांबाय था। गोबां मानसिया बुंनो नागिरो नाथाय बुंनो हाया। जाय दैदेनगिरि बिसोर आवगाय थांगोन नांगौ अब्लासो पाब्लिकफ्रा नोंनि खाथियाव थांगोन खिथुनाव थांगोन। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाज्रिफोर बुंफ्लांबायदिबा निमाहा होदो। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा पाक्का आं लास्टआवबो बुंबावबाय शेयार खालामनानै होबानो जाबाय।